साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया नै दिनैसो लाबोनो गोनां जादों माने रिउस कन्टेन्ट खनसे मिस्टेक खालामफ्लांनाय जादोंमोन नालाय बेनि थाखायनो मास मोनथाम थाखाय सासपेन्डेड होनाय जादों आरो आंखौ माने दायो सेकेन्ड टाइम आं मनेटाइज खालामफिनबाय सिगांनिया $60 बारबायमोन नाथाय बे रिउस कन्टेन्टनिफ्राय आङो मोनसे भिडिअखौ डिलिट खालामदोंमोन नालाय डिलिट खालामनायनिफ्रायनो दायो माबा मास मोनथामनि माबा सासपेन्ड होजानाय बायदि जादों ओमफ्राय दायो सेकेन्ड टाइम मनेटाइज खालामबाय दायो माने एसे आर्निंआबो एसे खमायबायानो ओमफ्राय दायो नोंथांमोना सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामना लादो बेबायदिनो गोदान गोदान पानि भिडिअ नुबाय थानो गोबाव सम जाबायमोन भिडिअ होयैयाबो दिनै आङो पेज रेलाव फैनाय जादों बेखौनो बेनि थाखायनो आं भिडिअखौनो बानायनो हायाखैमोन माने रिउस कन्टेन्ट माने मोनसे भिडिअ मामोन अनिलमोननि मोनसे भिडिअखौ आङो माने क्लिक बाहायदोंमोन आरोना बानायदों माने एलबामखौ माने आं काटिं खालामनाय बायदि जादोंमोन दा बिथांमोनाबो बुंहरनायखाय आङो भिडिअखौ बिथांमोना डिलिट खालाम होननायखाय आङो माने डिलिटबो खालामबाय दा डिलिट खालामनायनि थाखायनो मास मोनथाम सासपेन्ड होननाय बायदि जादों आरोना दायो जेबो नङा दायो सेकेन्ड टाइम आं खालामफिननाय जाबाय मनेटाइजखौ दायो जाफिनबाय दायो नोंथांमोना थाब थाब बेबायदिनो भिडिअ नुबाय थासिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदिनो गोदान गोदान पानि भिडिअ फैगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्ला आं भिडिअ हगारो नोंथांमोननिसिम नटिफिकेसना सहैग्रोयो नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय।